कक्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव फरायसालिमा हाबथाजों लोब्बा लाखिनानै हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव फरायसालिमानि गुबुन गुबुन थाखोनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानानै गुबुन गुबुन आयदानि सायाव हारिमुआरि दिन्थिफुङो। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' बिथाङा। फोरमायथिबावनाय बादिब्ला फरायसालिमा हाबथाखौ थांनाय 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै फैयै फैयै दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि बिथिङाव गेलेनाय बादायलायनायाव देरहासार जानो हानाय फरायसा बिथांमोननो देरहासार बान्थाखौ दिनै गेवलां मेलनि गेजेरजों राननानै होनाय जागोन होननानै फोरमायदों फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' बिथाङा। बे हारिमु दिन्थिफुंनायाव गोदान खैना गोदान जे हारिमु दिन्थिफुंनाय बेखौ दिन्थिनानै बोरै नांदों? मोजां नांदों। नैबे हारिमु हानजा सुरनायाव हौवा गोदाननि रल लानानै गोजोननायखौ मोन्दों। बर' हारिनि हारिमुनिखौ दिन्थिनाय जादों। जों दा कक्लाबारि फरायसालिमाया बे समाव मोनसे हानजा सुरनाय लादों। बे हानजा सुरनायखौ जोङो कलेज उइक 7 साननि कलेज उइक गेलेनायजों सोमोन्दो लाखिनानै जों बे हानजा सुरनायखौ लादों आरो बेवहाय जोङो थोंजोङैनो बर' हारिमुनि दिन्थिनाय मोसानाय रंजानाय आरो लोगोसेनो खाम जथा सिफुंजों जों रंजा दिनै समाजाव माबा मोनसे मेसेज होनो सानदों। बे मेसेज जाहैबाय जोङो हारिमुखौ रैखा खालामनांगौ, हारिमु फारसे जोङो जोथोन लानांगौ, जों बेखौ फोरमायनो नाजादों आरो लोगोसेनो जों बे माखासे स्ल'गान होनाय जादों। स्ल'गानफोरा जाहैबाय मबाइल बाहायनायनिफ्राय सांग्रां जा। जोंनि समाजाव मबाइल बाहायनानै ओरैबायदि गाज्रि जालांनो हमबाय, जों गावखौनो हमनो हाला, न'खराव दावराव दावसि, गावखौनो फोथायनाय बेफोरबायदि माखासे जाथाया जालांबाय दङ आरो लोगोसेनो जोङो बायदिसिना स्ल'गान होबावदों। बेफोरनो जाबाय ड्राग्स बाहायनायनिफ्राय जानगार जा बा ड्राग्स जानायखौ नागारनो नाजा, बेफोरबायदि स्ल'गान होदों आरो सेभ नेचार सेभ लाइफ, मिथिंगाखौ बासाय आरो गाव गावनि जिउखौबो बासाय। जों बेफोरबायदि मोजां स्ल'गान लादों। जों बेनि गेजेरजों समाजा माबा मोनसे मोजां मेसेज होलांनो सानदों आरो बेखौ जोंनि समाजा मोजाङैनो बजबना लायोबा जों मोजां मोनगोन आरो जों बायदि लाइमोनफोरा इयुन समाव हारिमुखौ जेब्लायबो गोजौआव दोननो नाजाबाय दङ। बेनि थाखाय जोंजों दिनै बिमा बिफा, आइ आफा, बिदा फंबाय गासिबो जोंखौ थुलुंगा होनानै जोंजों समाजनि हाबा मावनानै हारिखौ जेब्लायबो बुहुमाव गेरेमसा हारि महरै जोङो गावखौनो सिनायथि होनो हानांगौ होननानै आं सानो। बेवहाय आं आयदाखौ साननाय जायाखै, आयदाया बुहुत बुरजा गोबांखौनो लादो जोङो। गिबियावनो जोङो हौवा गोदान हिन्जाव गोदान आरो बेवहाय जोङो बिबान बाननाय, गावदानि बिबान बाननाय, बैराथि बिबान बाननाय आरो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ जों बरायदों आरो मैगं खानाय आरो माइ गायनाय, बागुरुम्बा मोसानाय, खाम सिफुं दामनाय आरो लोगोसेनो स्ल'गान ना सारनाय आरो बेवहाय फाग्लानिबो जों माबा रल लादों, इण्डियान आर्मिनि रल लादों आरो पुलिसनि रल लादों, चिफ मिनिस्टारनि रल लादों, फरेस्ट गार्डनि रल लादों। जोङो बायदिसिना बेफोरबायदि रल लानानैनो जों समाजाव मोनसे मोजां मेसेज होलांनो सानदों। बे मेसेजखौ जोंनि दुलाराय हारिया बा दुलाराय बुहुमानो फालिलाङोब्ला दिनै बर'हाबो लाब जागोन आरो बुहुमाबो बिफां लाइफां गायनायनिफ्राय लाब जाबोगोन, सोलायनायबो फैगोन। बेवहाय गोबां जोङो अक्सिजेन मोनगोन, मोजां अक्सिजेन मोनगोन। मानोना जोङो बायदिसिना गारि सलाय जोंनाव कार्ब'हाइड्रेट जोङो गाज्रि बेसाद जोङो सोमजिहोयो, बेखौनो बिफां लाइफाङा सोबनानै अक्सिजेन नागारना होयो। बेनिफ्राय जों गावखौनो थांना थानायाव रैखाथि खालामनो हायो। दिनै कक्लाबारि साफागुरि डिग्री कलेज हुजुवा दिनै जों प्राइज डिस्ट्रिबिउसन काम क्लजिं सेरेमनि लानाय जादों। जों 10 फेब्रुवारियाव स्टार्ट खालामदोंमोन जोंनि कलेज उइकखौ, बिनिफ्राय दिनै क्लजिं डे आरो दिनै क्लजिं डेआव जोङो मोनसे कालचारेल प्रसेसन लानाय जादों आरो बे कालचारेल प्रसेसनाव मोनसे जोङो थेम लानानै जोङो बे कालचारेल प्रसेसनखौ लादों। जेरैहाय बेयाव बर'नि हाबा होनाय आरो माइ गायनाय, बागुरुम्बा मोसानाय, बेफोरबायदि जोङो थेमखौ लानानै जोङो जोंनि जि बर'नि कालचार बेखौ पाब्लिकनि सिगाङाव श' खालामनो ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे जों बेयाव लादो मोननैसो स्ल'गेन पाब्लिकखौ अवेर खालामनो थाखाय, जेरैहाय ड्राग्स जानायनिफ्राय जानगाराव थानाय आरो सेभ नेचार सेभ लाइफ आरो मोननैसो दंबाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो स्ल'गेन मोननैसो लादो आरो बेवहाय बेटि पढ़ाओ बेटि बाचाओ। थ'
बेफोरबायदि जोङो एक्टिभिटिसखौ लानानै दिनै जोङो पाब्लिकखौ अवेर खालामनो नागिरदों दा जोंनि कलेज गेटनिफ्राय स्टार्टिं खालामनानै जोंनि जितु सिके मिउजिक स्कुल सिमला पुलिस स्टेशनसिम लानानै जोङो गिदिंबोफिनगोन आं जोंनि जि फरायसा आरो फरायसुलिफोर बिसोरखौ बेखौनो बुंनो सानो जिहेतु दिनै जोङो लास्ट डेआव कालचारेल प्रसेसन मोनसे लानाय जादों आरो फार्स्ट डेनिफ्रायनो आं नुबाय जोंनि स्टुडेन्टसफोर बिसोरो माने बेबायदिनो गुबुन गुबुन एक्टिभिटिसफोराव माने इभेन्ट्सफोराव कलेज इभेन्ट्सफोराव पार्टिसिपेट खालामनानै बिसोरो गावसोरनि टेलेन्टखौ शो खालामनो हादों आं बेखौ नुदों आरो गोबां जोंनियाव स्पर्ट्सआव इन्टारेस्टेड थानाय गथ'फोर दं दिनै जोंनि एरियानिफ्राय जोंनि कलेजनि सानैसो स्टुडेन्टस दं जायफोरा नेसनेल लेभेलाव भलिबलाव सेलेक्सन जानाय आरो काबादियावबो सेलेक्सन जानाय जोंनि कलेजनिफ्राय स्टुडेन्टसफोर दं दा आं बेखौनो बुंनो सानो स्पर्ट्सनि गेजेरजों जोङो जोंनि स्टुडेन्टसफोरनि लाइफखौबो दालांनो हायो होननानै आं बेखौनो बुङो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन